बुंलायनाय बेंनानै दिनैसो लोगो मोन्दों होननानै गारिबाबो दुरुंबो थेनाय बेफोरबायदि थासारिया गोदो जायोमोनथाय माने असान्ति जायोमोन आरोखि। बेसेन गोसा आसाम गौरब बान्थाया मा फोरमायो एसे बुंफोरना होदो सार दे। थारमाने जेखौ आं मोनदों आरोखि बे आर्ट कालचार आरोखि माने बर' हारिनि माबा मोनसे माने कन्ट्रिबिउसन मा होनो हादों आं मिथिया आरोखि आं जायखिया माने मावबोदों मावनांगौ हिसाबै जाथिनि कालचार हिसाबै दा बे नोजोर गोलैदों आसाम गभर्नमेन्टआव बेनिफ्राय बान्था हिसाबै आसाम गौरबखौ होनाय जादों। बे जाहैबाय आसाम स्टेट माने हाइस्ट माने सिभिलियान एवार्ड आरोखि बेयो दा आर्ट कालचाराव मोनदां। दा बेवहाय आङो मोसानाय जाबादा जाबादि फोरोंदों ओमफ्राय बिदिनो जाबादा जा इन्सट्रुमेन्टबो दामदों दामजुफोरखौ आरोखि बर' दोरोङारि खाम सिफुं सेरजाखौ दानो ओमफ्राय बेफोर नोजोराव गोलैदों आरोखि आसाम गभर्नमेन्टआव। दा बे हिसाबै बिनि मोनसे माने रायजो राजानि मददजों मावबोनाय हिसाबै मोनसे फिथाइ आं साननानै लादों आरोखि। आरो बेखौ मोननायाव माने जथेस्थ' खुसियाथ' जाखानांगौ जाबाय आं खुसि आरो बान्था होनाया बान्थाखा बियो बे सनमानसो बेखौ नों आजावनो बा मोननो लुगैनानैबो बिनानैबो मोना बेखौ बबेबा सिटुवेसनाव मोनबाय आरोखि। आरो होग्रायाबो बुंनो थांबा होनो होननानै होनोबो हाया दा बे आरोखि बाहाय जुरिफोर थायो कन्ट्रिबिउसना थानांगोन। लोगोसे बेवहाय आंहा गौरब आं मोजां मोनसिननाया जाहैबाय बे जोंनि बर' हारियाव माबा मोनसे खामानि होगोन आरोखि खारन बे मोनसे हाइस्ट अनार एवार्डफोरखौ जोंनि बर'फ्रा जेनेरेसनफ्रा माने मोनै एसे संखिया जालाङोबा बाहाय जाथियानो थांनानै थायो आरोखि। दिनैहाय माखासे ट्रेलार होगोन सिफुं दामनाय बागुरुम्बा मोसानाय ओमफ्राय खाम सेरजा सिफुं श' खालामलायनानै ट्रेलार होदों आरोखि बाहाय आरो गार' माने मा होनो बेखौ स्काउट मोनसे माने मिलिटारि माबा मोनसे गार्ड होलायनानै अनार होनानै गभर्नरा होनाय जादों आरोखि। दा बेनिफ्राय बेवहाय जुदि जोंनि बर'नि कालसारा फिउचाराव गोमालांबाय बायोबा बै समाव दे माने बारलांफा नार्जारि होननाय एवार्ड मोनलायदोंमोन आर्ट एन्ड कालचाराव बे बर'नि बे दामनाय देनाय मोसानाया बहा थांखो होननानै आसाम गभर्नमेन्टआनो मोनसे रिक्स जायो आरोखि। आरो मोनसे खोथाबाव बेवहाय गोजौ लेभेलाव बिदि एवार्ड मोननाय थायोबा नेक्स्ट जेनेरेसना सोरबा गुन गोनां सोरबा कन्ट्रिबिउसन होनां जुदि सुबुङा जुदि बेफोरखौ मोनहैनांगौबा बै मोनखानाया जुदि थैनानै थाङाबा एसे माने नमिनेसननि थाखाय माबा मोनसे थागोन बायदि आं मोनदों आरोखि। जेरोखोम माने संगित नाटक एकाडेमियाव माने सोरबा मोननांगौबा जोंहा माने बै संगित नाटक एकाडेमि मोनगिरिया नमिनेट खालामबा इजिसिन जायो आरोखि गोरलै आरोखि इजि जायो। मोनाबो जानो हागौ खिन्थु मोननायनि लामा थायो आरोखि। दा जोंनाव अस्ताद कामिनि कुमार नार्जारिया जोंहा मोनदोंमोन ट्राइबेलनि गेजेराव फार्स्ट माने संगित नाटक एकाडेमि ओमफ्राय किरत खाख्लारि गुवाहाटिना मोनदोंमोन। दा बिसोर रुंसारि जालांजोब्बाय आरोखि। दा बर'आव बुंनो थांबा गैया माने किरत खाख्लारिनि फिसाजो बिक्रमा खाख्लारिया मोनदों बेबो जुनियरसो आरोखि। दा बे हिसाबै जोंहा नमिनि होग्रा गैया जायो ओंखायनो मोननायाव माने जेनेरेसना मोननायाव एसे जारला जायो आरोखि। ओंखायनो जोंनिफ्राय बेफोरबायदि गोजौ लेभेलाव एवार्ड मोननाय थायोबा माने फिउचारनि थाखाय जेनेरेसननि थाखाय मोजां जायो आरोखि। दा बेनि थाखाय जोबोद गोजोननाय आं मोनदों आरोखि। आरो बे मोनसे थुलुंगा जागोन जाहाथे बेफोरबायदि सिबिलाङोबा बेफोरबायदि कालचारनि थाखाय बावसोमनाय बा संग्राम खालामनानै मावलांबाय थायोबा निस्सय माने ब्रिटिश सरकारानो जा आसाम सरकार गभर्नमेन्टआनो जा बा आसाम सरकारानो जा भारत सरकारानो जा माबा मोनसे बिदि सनमान होयो होननानै बेखौ नुयोब्ला जेनेरेसना मावनो गोसो जागोन थुलुंगाखांगोन आरो बेफोर मोननायाव गासैबो रायजो राजानि हारसिं जायाखै बयबो गारजेनफोरनि गथ'फोरखौ मोसानो होनाय बयबो प्रग्राम खालामनाय बर' रायजो राजाफोर साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजानि मदद दं आरोखि। रायजो राजा बिथांमोनखौबो खुलुमो आरोखि। थेंक इउसै सारखौ मानिनांगोन बिराद गिदिर। थिग बेबायदिनो जोंबो दिनै पुथिमारि गामिनि रायजो राजाफ्रा नोंथांखौ मान होनायजों लोगोसे लेंहरनानै बे जोंनि बैसागु फोरबोखौ जोङो सनमान होनानै फालियो। दा नोंथाङा जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिसेसकै सेंग्रा सिख्ला आरो जोंनि बे पुथिमारि गामिनि लाइमोनफोरखौ माबाफोर बुंनो सानो नामा सार? थारमाने गिबियावबो आङो 2005आव आंनो बे सोदोमस्रि हारिमु आफादखौ आंनो रेजिस्टार खालामना होखादों आरोखि। सोरनावबा आदा हरि मुसाहारि बिसिनावनो आं थादों फोरोंदों आरो बिथांमोनहा मोसादों माने
सरकारनिफ्रायबो अनसुंथाइ मोनदों नोंथाङाबा मोनसे न'बां दं आरोखि बेखौबो मा बुंसै आरोखि दा बै समनिफ्रायनो आं पुथिमारिखौ आंनि गामि गावनि न'खर फंबाय बिफा साननानै आं फोरोंफैखादों आं सोलिबोखादों आरो फुरानाफ्राय दिनै आं फैनो जोबोद गोजोननाय मोनदों हयथ' बेफोरखौनो गोसोखांनानै दिनैहाय बारलांफाखौ लिंहरनांगौ जाहैदों माने बारलांफा एवार्ड मोननानै बेवहाय बैसागुआव बाहागो लानो मोननाय बे नङा आंखौ सासे हारिमु मोजां मोनग्रा आरो जोंनि गामियाव फोरोंफैग्रा होननानै बिथांमोना लेंहरनो गोसो जानानै लेंहरखागौमोन आरोखि आं बिदि सानो जेनेरेसनखौबो जाहाथे गामिनि कालसारखौ लाखिलांबाय थायो फोरोंलाङो बेखौ आं खावलायो आरो नैबेबायदि माने रंजालि बैसागु माने खुंनायानो ब्रैथि जाबाय ब्रैथि खेब बेनो मोनसे प्लेटफर्म जागोन जोंनि गथ'फोरखौ कालसारनि बिथिङाव माने मोनसे एवारनेस मटिभेसन होनायनि थाखाय बेखौ लांफाबाय थाबानो जोंनि जेनेरेसना खालि आफार जेनेरेसनखौ लाखिलांबानो बिथांमोनहा बर'नि कालसारखौ रोंगोन आरो कालसार सिबिनो समाज सिबिनो हारिखौ फोथांनो हारिनि दैदेनगिरि जानो बे जायगानिफ्राय ओंखारलांगोन होनना आसा खालामो थेंक इउ सार लास्ट फाइनालि जोंनि बर'नि हारिमु बे बैसागु फोरबोखौ सायाव माबाफोर बुंनो सानो नामा सार बेखौ बुंनांगौबाथ' बिराद गोबाव टाइम लायो आरोखि आं बुंखादों आरोखि जों माबायदि खुंनांगौ माबायदि जानांगौ सरकारफोरनिफ्राय माबाफोर मोनो नामा बेफोरनि सोमोन्दै मोनो बे टाइम डिउरेसन थायो आरोखि माने 10 बोसोर खुंबा मोननाय बे थायो आरोखि 10 बोसोर औ 5 टाइम्स खुंनांगौ बबेबा माने आफादफ्रा जुदि नाम जादाब्ला बिसोर 10 बोसोरबो नाङा आरोखि 10 बोसोरबो नाङा बे लिडारफ्रा जोंना माने सरकारा एसे रिकगनाइज होलायबानो गनायथि होलायबानो बे जायो आरोखि जेरै पुथिमारि बायदि 4 टाइम्स खुंबानो मोननो हागौ खोमा बेफोरनि सोमोन्दै एसे मिन्थिना बे गामिनि रायजो राजाफ्रा बे सरकारनि खोथा जाहैबाय आरोखि दे जायखिया माने गोदो लोङै जायै माने मागिलायनाय हिन्जाव बोलायनाय दाउ खावलायनाय मानाय माने आलि जावख्लाबलायनाय मानाय हा सिमा लानानै बुलायलायनाय बिदि थासारि जायोमोन मागिनाय सोरबा लेखा गोरोङा थांबा सिफि बोख्लाबनाय गोबानाय खुदुमलायनाय बेंनानै दिनैसो लोगो मोन्दों होननानै गारिबा दुरुंबो थेनाय बेफोरबायदि थासारिया गोदो जायोमोनथाय माने असान्ति जायोमोन आरोखि लेखा गोरोंफ्रा साख्रि आवलाफ्रा गामिना रायजो राजाजों जायै फानदोंबाबो बे ग्राउन्डआव मिलायनो हायामोन आरोखि दा जौस्राङाव लाबोबाय बेवहाय माने गामिनि जानायाबो थाथों जौस्राङावबो जों ज' जानो हायो दा बेहायनो जों ज' गोरोबलायनानै जोंनि कालचार एक्सचेन्ज आं रोंनायखौ सोरबा गथ'नो होनाय सोरबा गथ'नो फोरोंनाय आरो नुलायनाय लालायनाय बे जानाय बेनि गेजेरजोंनो माने सोलाय सोल'नि गेजेरजोंनो लालायनायनि गेजेरजोंनो बे माने बर' हारिमुवा थांनानै थागोन आरोखि जेनेरेसनखौ कालचाराव जों माने बिसोरनि जिउ थैयाव सोनो हाबानो बे बर'नि कालसारा थांगोन बर'नि कालसारा थांगोन बर'आ मोनसे गेरेमसा हारि जानानै थालांगोन थेंक इउ सै सार बिराद वान्स मर थेंक इउ Agay, agay, gamino, ay ni halele.